जोंनि एमा बेटा सना दुखु खालामबाय थानांला जा जाबाय जानानै थांबाय गोरोन्थिया जाफ्लांबाय गोरोन्थि मावोब्लासो सुद्रायनोबो हायो मिथिबाय गोरोन्थि मावोब्लासो बुजिनो रोङो मोनथियो एक्सपिरियेन्स जायो बाला गुदुङाव जोङो गाबासो बाला गुदुङा बेसेबां गोसा बेखौ मिथियो बाला गुदुङाव गायाबा जों जेबो मिथिनाय नङाना बेनिखायनो जोंनि बैसोआ जेसेबां देरलाङोना एसेबांनो जोङो गोरोन्थि मावलाङो आरो बे गोरोन्थिजोंनो जों बुजिनो हायो माखासे खामानिखौ जों मोजाङै मावलांनो हायो बिदि होनना गोरोन्थि मावनि सिगां होननानै गोरोन्थिबो मावनो नाङा मिथिबाय खायसे खायसे गोरोन्थिफोरा जोंखौ बिराद मोजां गियान होयो आरो नों साननानै लादो मोनसे गियान मोनबाय होननानै मिथिबाय एमा बेटा बुजिबाय ए हुइना बाद लानजाय टेम्पार पाट दा दुखु जाबाय थानांला दे फावगालिया गुवाहाटियाव दङनो साननैसोनि उनावनो फैगोन बियो सिख्ला मानसिनि गोसो एसे एनैखौलाय बोराबफ्लाङो बुगायो बुगानानै सिखारनानै दंहैयो बियो बेनिखायनो नों टेनसन दाला फावगालि फैबानो रायलायनो थाखाय लिंहरदों जों सानैखौ मानो आफा मानोखौथ' आंबो मिथिला मानि थाखाय लिंहरदों जायखिजाया रायलायनानै फैनोसै आरो जियानो जादोला नों बांद्राय टेनसन जाबाय थानांला दे एमा बेटा न' सिङाव हाबहैनोसै मा मोनबाय थागोन नोंसोरलाय न' सिङाव हाबहैनो रोंला आरो नै हाबहैनो नागिरखाबायमोन जों नै खोनासंलाय माबा फैसा सोबानो फैसा मोनोनो मानसि सोनांगौनो दहाय हाबनो नागिरदोंमोन आं दानि आंनाव फामिया फन खालामदोंमोन फैसा सोबानो फैसा सानफ्रामबो मोनबाय थायोनो सानसेयाव 1000 2000 बिदि मोनोनो सोर खर' गाज्रि खोन्थागोन नोंनो फामियासो खोन्थादों सोर खर' गाज्रिनि खोथाखौ लालाबायनांगौ जाखो आंलाय न'नि मानसिया खोन्थानायखायसो गोसो जादों आं सानसेयाव मैगं खरस जानो थाखाय फैसा मोनबाबो बहाथो लस जानो हरदो फैसाखौ आं हाबनोसै आइला जामाइला मानसिया मानि टेनसनाव दं बियो मानिबो टेनसन बारायना होलायबाय आंलाय बहा टेनसन बारायना होखोसै सानफ्रामबो फैसा मोनगोन नालाय माथो गाज्रि खोथा जाखो ओइ खोनासं ओइ फाग्लि मालायनि खोथायाव गोजावग्रा बेफोरबायदि शेयार मार्केटखौ मानो फोथायोब्रा नोंलाय मा शेयार मार्केट बेलाय नङा फैसा होनानै मानसि सोनांगौनो होमबानो सानफ्रामबो फैसा मोनोनो ओइ फाग्लि खोनासं बेफोरखौ ट्रेडिं होननानै बुङो मिथिबाय मोनसे जुवासो अनलाइन जुवा बेफोराव हाबबाथाय फार्स्टआव बिराद मोजां मोनगोन नाथाय माब्लादि माला प्लट खालामनानै गालांगोन नोंखौ फात्ताखौनो मोननाय नङा दा जाबाय बेफोरबायदिया मिथिबाय बेफोरबायदि मालायनि खोथायाव दा गोजावलाबायथार नों बेवहाय फैसा हाजार सोगोन मालाय बै सिगाङाव हाबनायफ्रासो मोनगोन नों बे दासो गोदान हाबनाया मा मोननो गाबोन समफोरनो जुदि गैया जानानै होगोन ट्रेडिंआ गाबोन समफोरनो जुदि बन्द जागोन होनबा मा खालामगोन नोंलाय मालाय सिगांनिया मालाय सैतानफोरा मोनगबाय नोंसा जाम्बा जाम्बिफोरा उनाव फुस्लाय जानानै लाथिख' जानो नोंफानि खोथाखौ लानाङा मिथिबाय आंनो खोन्थालाय माबायदि खालामनांगौ आंबो फैसा सोनानै फैसा खामायनो लुगैदों आं उनाव नायगोन दे मा उनाव बेलाय आं दिनैनो हाबगोन ओइ मालायनि खोथायाव गोजावग्रा आं नोंखौ इसेबां बुजायसेयावबो मानो बुजियालै गभर्नमेन्टनि आन्दाराव थानाय एप्लिकेसनफोरखौसो बिसास खालामनांगौलै जाम्बि दा गोदानखाय बिराद पपुलार जादों उनावहाय गावसोरनि बेनिफिटआ जागौबानो फुद्दालांफ्रां जोख्रांना गालांगोन नोंसोरखौ मिथिबाय मेगनानो सासोबाय आं माबा मोनसे फैसा इनकाम खालामनो नागिरनायखौ लाइला जामाइला नोंनि फैसा इनकाम खालामनो नागिरनायखौलाय आंलाय मानो मेगन सानांगौब्रा सायो नोङो मेगन हिनजावखौ फैसा खामायजानो बादों माहाजोन जाजानो गिदों बेनिखायनो फैसा बिनायखौ होआखै आंनो फैसा नांगौ आंनो आं बेलेग दिनावबा इसेबां फैसा बिया बे बाराव आंहा फैसा इनकाम खालामनो होननानैसो नोंनाव फैसा बिदों बेखौनो नोंहा फैसा होआखै मालाय बयबो इनकाम खालामजोब्बाय मालाय बयबो रग' फैसा मोनबाय नोंहा आरो आंनो फैसा बिनायखौनो होआ है साला बेफोरखौनो गाबो नामाब्रा ओरैनोबा आंबा एमएलए पस्टआवबो गैला एसे एनै जा दं बेफोर फैसाखौ आं ओरैनो गारनो हायाना आंहा नेक्स्ट इलेक्सनाव ओंखारफिनथारनांगौ आं माहाजोन जाबा नोंनो फैसाखौ होगोन ना बे फैसा एसेखौनो होनो हाला आंनो मालाय बयबो हाबजोब्बाय गायदे देवबारि मोनबारि खाबारि मोना मालाय हाबजोब्बाय मालाय सानफ्रामबो फैसा खामायसै मालाय जौ बथलसेनि दामखौ दिहुनजोब्बाय मालाय सानफ्रामबो मालाय गोथाव जायो लाइला जामाइला रोंलालै आंनो फैसा नांगौहाय आं मोनथिया आफा आं आइखौ एबारसो गाबै फैसा बिनाय नुदोंलै होदो नामा आफा फैसा दङबा उनावहाय बांसिनसो गाबगोन बियो जेब्ला कम्पानिया थगायनानै बिखौ खिथिनानै खारगोन होमबासो मिथिगोन बियो होमबासो मेगननिफ्रायबो गाबगोन गन्थंनिफ्रायबो गाबगोन खुगाजोंबो गाबगोन खोमा गुदुंजोंबो गाबगोन बियो बाय न'आव थांनोसै आफा मा जाबावगोन फारसेथिं फावगालियाबा बोरै दंहैयोथाय फनाबो सुइसअफसो जानानै थाबाय मोजाङैनो थाबानो जाबायलै फावगालि सना हेलौ सोर मा जेबो बुङा सोरलाय फावगालि नामा फावगालि सना नोंना एमा राजा फावगालि नों माबोरै दं फावगालि आं नोंखौ जोबोद मिस खालामदोंलै फावगालि आंबो नोंखौ जोबोद मिस खालामदों एमा राजा आंखौ निमाहा होदोलै फावगालि आं गोरोन्थियावनो बायदिसिना खामानि मावफ्लांबाय नोंसा आइया फैसा जासिनायखौ आं लानोनो नाङामोन मानसिया जेसेबां बुरजा फैसा जासिया मानो गावनि गोसो थोनायखौ मालाबाबो फैसाजों रुजुनो नाङा एमा राजा फैसानि खोथाखौ दा रायखांसै फावगालि नों न'आव फैदोलै न'आव जागोन दे आं न'आव
थांफिननायसै नांलायनांगौ नों लांफैनाङा आं थांगोन दे बास स्टेशनाव आं नोंखौ नेहैगोन दे जागोन दे ओमफ्राय बेयो सोरनि नाम्बार बे नाम्बारा एलबार्ट'नि सोर एलबार्ट'लै टफिराम फंबाय बिसोर आंखौ जोबोद हेफाजाब होदों एमा राजा नङाबा टफिरामा आंखौ हाबा खालामथारसिगौमोन आच्छा बारु थाइबानि लादो जियानो जादोला दे नोंनि नाम्बारखौ अन खालामदो ओमफ्राय आं नोंजों रायलायबाय थानोसै जागोन दे आंना मबाइलाबो बेटारिया जोबनानै होबाय आं चार्जावसो होदों दा अन खालामनानै नोंजों रायलायगोन दे ओइ हांग्रेमोनदे दा गाज्रि आंखौ आइला नोंखौ गाज्रियाबालाय सोरखौ गाज्रिनांगौ जाखोब्रा सामफ्रामबो मोखां नायलायलाय नुबाय थायो सिखारबानो नोंनि मोखां आंनि मोखां हरावबो नोंनि मोखां आंनि मोखां नुलायलायबाय थानाय मानसिखौ आं बोरै गाज्रिया जानांगौ जाखो होमबालाय सोरनि मोखांखौ नायनो गोसो जादों गाज्रिनो गोसो जादों थांबानो जाबाय आरो आइला जामाइला बेखौनो इसिबां दुखु मोनथारबायना नों फाग्लि बे फैसानि खेलखौनो नों इसिबां मोजां मोनथारबाय दानि जुगावलाय सोरथो फैसानि खेल गेलेया गासिबो माथो फैसानिल' आं बेखिनि एसे फैसा बिनायखौनो नों आंनो होनो हाला मालाय फैसा इनकाम खालामजोब्बाय आंहासो गैया आंखौ मानसिफ्रा सोंहरगासिनो नों दाबो हाबाखै फैसा गोनां मानसियानो होननानै आंलाय मा होननानै खोन्थानो आंनि हौवायादि आंनो फैसा होआ होननानै आइला मानो होआ जानांगौ जाखोब्रा होयोथ' आं नोंसो बिया आंनाव दालाय माथो आं बे मार्केटाव हाबनो होननायखौलाय मानोथो होआखै नोंलाय मालाय बयबो फैसा सोनानै मानसि सोनानै इनकाम खालामबाय सानसेयावनो रग' मोनगासिनो नोंहा बेखिनि फैसाखौनो आंनो होनो हाला हा होबानो जाबायना रुवाथि साननानै बेथन साननानै थोद बिदि जायो नामा गोदाव सोरावलाय नों आंनि रुवाथि नामा नों आंनि सनानि फिथरसो नोंनि बरफनि बिबारसो दांलाय मालानिफ्राय सनानि फिथर जालायखो आं खुगाजों बुङाब्रा गोसो सिंजों बुङोब्रा गोसो सिंजों नोंनि गोसो सिंजों बुंनायखौलाय सोर पापिया खोनानोसै आइला पापि मानसिफोरासो गोसो सिंनि खोथाखौ खोनायो होमबा आंलाय अजाना बेजा आंलाय नोंनि गोसो सिंनि खोथाखौ खोनानो ना इसोर आंलाय दै जाम्बि इसिबां बेखौनो सानबाय थायो नामाब्रा बेथन गैयै रुवाथिजों दारायलायबाय थासै फैसा बिबाबो होजाया मालाय सिख्लाफोरनोबा रग' राननानै होयो ए मानि खोथाखौ माथिं लांलायखोब्रा हांग्रे ओइ हांग्रे सना दा नों जेसेबां गाबदोंना उनाव नों बांसिन गाबनांगोनब्रा बेफोरबायदि फैसानि बिजनेसा फैसानि जुवाया डेन्जार बुस्थुब्रा डेन्जार गाज्रि बुस्थुलै नोंखौ गोजौआवबो लांगोन दसेनो गाहायाव लाबोफिनगोन मिथिबायना नों आंखौ सिगिबाय थानाङा मालाय फैसा मोनजोब्बाय बिसोरालाय माथो जेबोखौनो बुङाखै नोंहासो बुंगासिनो मालाय हौवाफोरा मालाय हिनजावफोरनो सोनानै होदों न'खरनि मानसिफोरखौ सोजोबदों नोंहासो दा नोंहालाय आरो आंखौलाय बहा उन्नति जाजानो लुबैनो जाम्बि लेखा रोङि नालाय न'सेयावनो हाबनानै थाबाय थानांगौ आरो फैसाबो खामायनो मोना आङो खामायब्रा खामाय नाथाय फैसानि खेलजों नङाब्रा माबा मोनसे मोजां खामानियाव बाहायबा आं नोंनो फैसा होगोन ना मा फैसानि खेल गेलेनायब्रा फैसा गारदो मानसि सोनांगौ मानांगौ हा ओइ फाग्ला बुजिनो रोङै खर' गोबोरखि गोनां मानसि सोलायलायनाङानो फैसाखौ सोनानै दोनबानो गाव हारसिंनो हाबनानै थायोनो वा बिदै दैयै जाहैबाय फैसाया बिदैयानो दैनोथ' आरो मालाय बयनाबो फैसाया बिदै दैजोब्बाय आंहा बिदै दैयोनो माथो माबाखौनो मोना फुलिखौनो मोना फुलि सुलिलाय लांबाय आंनि अबस्थाखौ नायनानै मिनि आइला जामाइला नोंखौ आंहा मिनिनो हानाय इसिबां गोहो दङना आं नोंखौ मिनियाखैब्रा आंखौसो मिनिदों मानसि जाम्बा मानसि आंलाय हिनजावखौनो गाबोबाय थायो होननानै नों आंनि खिथु होननानै बुं नों नोंनि खिथुखौलाय मानो बुंनांगौ जाखो आरो बिदि होननानै जानला मानला गावनि खिथुखौनो बुंबाय थानाङालै मानसिफोरनि सिगाङाव आंनि सिगाङाव जेरै नै खिथु होननानै बुंबायना नों मालायफोरनि सिगाङाव बुंनाङालै मोनथिबायना सिरि थादो नों माथा गला फैसा होनो हाया बालनो हाया मेगन गेसाव नों इसिबां हाबनो लुगैथारबाय होमबा सोंफ्लाबाय थानाङा नोङो फैसा थानाय मोनबा नोंनाव बेफोरबायदि फैसा बियामोन आं आथिं हमै हामा मा आथिं हमनायनि खोथा मालाय बयहाबो फैसा दोननानै मालाय फैसाया हारसिंनो बारायनानै थादों मानसि सोबा बांसिन मोनो मालाय बयबो मालाय दालाय दासा सोलायलायगासिनोसै आंहासो गैया मालाय बयहाबो मालाय रोदानिफ्राय फुलिनिफ्राय फिथाइ मोनजाजोब्बाय आंहा गैया बिफांखौनो गायनो मोनला जाम्बि बांद्राय इमसनेल खालामबाय थानांलालै नोङो होगोन बेसेबां नांगौ फैसाखौलाय 10,000 नांगौ आच्छा बार' थाइबानि लारु बे 10,000 नों सानसेयाव बेसेबां फैसा खामायगोन 20,000 खोनानायावथ' बिराद मोजां खोनादों खोथायासो नंगौना नङा जागोन गाबोन फुङाव हाबनो हागोन नंगौब्रा गाबोन फुङाव हाबनो हागोन नोंहा गाबोन फुङाव सिखारबानो मोनायाव मा रायलायदोंमोन बावगारगोन आंनो दानो नांगौ वाइला आंनो दानो नांगौ सोनानै हो माबार आच्छा बार' थाइबानि लारु फामेनाव फन खालामहरनोसै आं हेलौ फामे मा जादों आइला मासे गोखाखाब्रा खोनासंलाय फामे
माथो फैसा सोबा फैसा डाबल मोनोबालाय औ गुमै मोनो फैसानि खोथा बुंनायखाय गोखानिफ्राय गोदै जालायबाय माथोलै दसेनो आच्छा बार' थाइबानि लारु जियानो जादोला दे नोंबो हांग्रि मोनदिया हाबोनो सोनानै होदो आं फैसाखौ हरगासिनो हरलायलायना गुमै बे आं मोनसे लिंक हरगोन बे लिंकआव थुनानै नों फैसाखौ होबानो जाबाय आच्छा जागोन दे लिंकखौ हरबानो जाबाय नोंबोनि नाम्बाराव ओमफ्राय आं खालामनानै होनोसै जागोन दे हांग्रि सना सिन्था खालामनांला दे नोंनि फैसा डाबलखौ मोनजाबानो जाबाय आं फैसाया हाबबालाय मोनजागोनथ' आरो आयला मा हाबबालायलै माने हाबा जालायबाय हाबगोन मोनगोन आच्छा थाइबानि लारु मालाय आसोलफोर नोंथांमोननियावबो बिदि फैसानि जुवा गेलेनाय बिराद दावराव दावसि जादों नामाब्रा जोंनि डिस्ट्रिक्टआवथ' बुवा नंनायनि नङिनि गासिबो हाबजोब्बाय सासे मानसि खालि गैला होनबाबो जासै नामा आच्छा बार' थाइबानि लारु जियानो जादोला आं एप्लिकेसनफोरखौ प्रमट खालामबाय थाला जास्ट भिडिअनि थाखायल' बानायनाय जाबाय सोर सोरना माबायदि जादों कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय स' भिडिअखौ मोजां नुदोंबा लाइक मोनसे होनानै गालांदो बाय